खुलुमबाय रायजोफोर दा हरनि 3टा जाबाय होमबाबो आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय मानोना एकदमबारे मोजां नाङाखै आरो उन्दुनोबो हायाखै आं दहायहाय जिबायदि नोंथांमोननिसिम आं क्लियारिफिकेसन मोनसे भिडिअ लाबोदोंमोन दहाय सानावहाय बेयावहाय आङो रागा जोंबाय बिराद रागा जोंबाय आङो रागा जोंफ्लांबाय आं मालाबा बेबायदि रागा जोङामोन आरो नोंथांमोना मिन्थिखागौ आं इसिबां इउटिउब भिडिअ लाबबाबो आं मालाबा बेबायदि रागा जोंफेरा रावखौबो आं जेबो बुंफेरा आं मालाबाबो नांलायफेरा बाट आं दिनै ओरैबायदि दुखु मोननानै माने आं रावखौबो बुङाखैमोन माने गासैखौबो बुङाखैमोन आं थेवबो आङो नोंथांमोनखौहाय नोंसोर होननानै बुंफ्लांबाय माने नोंसोर होननाय माने गासैखौबो बुंनाय जायो बाट आं बे रागानि समाव आङो जेबो माने आन्दाज मोनासै आं मा बुंफ्लांखो बाट आङो माने जाय इउटुबारफोरा बेफोरबायदि नंखाय माने भइस रेकर्ड बा भिडिअखौ नंखाय भइस रेकर्डखौ लानानै भिडिअ खालामबाय थादों फेक माने बेफोरबायदि भिडिअ खालामबाय थादों आरो किसुमाना माने गाज्रि एफिफोराव बेफोरबायदि कमेन्ट लिरदों ओमफ्राय आरो जेनेबा जोंखौ इउटुबफोराव ओरैबायदि गाज्रि कमेन्ट लिरबाय थादों आं बिसोरनि सायावसो बुंदोंमोन आरो ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर दुखु मोनदोंब्ला रायजोफोरा सोरबाफोर दुखु मोनदोंब्ला आं गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बियो नोंथांमोना बयबो मिन्थिगौ रागायाव जाफ्लाङो रागायाव बुंफ्लाङो बाट आं माने गावनो आङो सुख मोनाखै ओंखायनो आं बे भिडिअखौ लाबोफिननाय जाबाय आं रायजोफोरनि अननायावसो आं दिनैसिम बेसेहालागै फैनो हादों बाट आं रायजोफोरखौबो डाइरेक्ट माने टारगेट लानानै रावखौबो बुङाखै आं माने बुंदों जास्ट जाय इउटुबारफोर आरो जाय माने फेक भइस भाइरेल खालामनाय सिख्ला आं बेखौ बुंदोंमोन आरो बाट रागायावहाय आङो नोंसोर होननानै बुंफ्लांदों आंनि खुगानिफ्राय नोंसोर वर्ड्स थांदों आं बुंनांगौमोन जे माने आङो बयखौबो बुङाखै आं जास्ट माने जाय भिडिअ भाइरेल खालामदों आरो फेक भइस जाय भाइरेल खालामदों बे सिख्लाखौ आरो इउटुबारफोर खैथामान माने जाय माने मा होनो नंखाय भइसखौ लानानै बिदि मा होनो बुंबाय थादों आं बेनि सायावसो बुंदोंमोन आरो बेखायनो आं दा रायजोफोरा सोरबाफोर जुदि गोसोआव नांनानै गाज्रि मोनदोंबा आं सरि बियो मानोना आं गावनो दा बोरैबा मोनबाय थादों आं उन्दुनो हायाखै हरनि 3टा जाबाबो